जों दखना साइमानो चिन्ति प्रहा गनांगै चिन्ति रबो थि कर्मसूचि दंगो दत्त एसडीएम जों चिनि डिमान्ड तिब्रासरं डिमान्ड गेरा तिब्रालेंनि मेमोरेन्डाम ब्लाइ एसडीएम याफारनाय आपनो रगिनो तिनि जेने सब डिविजन खबजाक दरचिन लिडार अफ तिरामथानि दरचिन सापोर्टार दर तिब्रासा दर गेरा तिब्रालेन समर्थक खाइनाय सो तिरामथा सिमिया गेरा तिब्रालेन जे बर समर्थक खाइना दंगो जों तिनो एसडीएम थाङो जेने एसडीएम जेना सब डिविजन जो लिडार जो सापोर्टार और गेरा तिब्राना हामजाना जो जों ताको बहुत मिल लायो जों ताबो आथा जमारा थाङै दङ जों तिब्रासरनि फिनां जों तिब्रासर थांनानै चिनि तिब्रासर बयबो बागै दिनो दाबि गेरा तिब्राना जों चबा जों तिनो जागा ओमफ्राय तिब्रासर दंलायो ओमफ्राय माने आजा मेमोरेन्ड चिनि एजेन्डा खायसेनो जोंनो गेरा तिब्राना रिसिदि जों चिनि हावो जों दिन बन्ति दंजा जों चिनि निजिन हावो जों भूमि पुत्र फानो जों दिनै 30% जों निजिन हावो जों दिनै कमाटिं जा जों केबो बायसिनि बुया जों केबो गुबे गहनिया जों बुनि पसंनि बरक बुनि जातिनि बरक वानसा तुजा जों केबो प्रब्लेम करे जोंनो चिनि हा बागै रिसिदि जों चिनि सा जों आलादा राज्य रिसिदि चिनि तिब्रासर बासिना बागै जों रिसिदि चिनि गेरा तिब्रालेन जों बेले के हम कोइला मेडिया न खानि हाय चिनि बिनि साबुं बाय चिनि एडिसियन बिसिंगो जत सातिर पाव जों दिनै एके टाइमो जों काइसा रिलिज का 23 आगस्ट चिनि एडिसियन मामा सानो ताइ जोङो सानि बिसिंगो एसे अकथार सानि बिसिंगो जों दिनै अमनो काइसा मेसेज हरनाय इन्डिया गभर्नमेन्ट बिसिंगो चिनि पुरा एसडीएम चिनि पुरा गभर्नर जों चिनि मेमोरेन्डाम ग्रेटार तिब्रालेन मेमोरेन्डाम जों दिनै बंलांनि के रहमाने एकतानि कारण इशो जों बे चिनि तिब्रासर थांना बागै एडिसि मामा बाय 6 शेड्यूल एरिया मामा बाय सिमसुगिया आम बागै जों फुल फ्लेजेड स्टेट फुड नांगौ आमन बागै जों दिनै बगरानि के अनुवा जिजक बाय दिनै तिब्रा मथानि जे गभर्नमेन्ट पार्टीनि बिसिं दैखे दिनै अबनो काइसे मेसेज रहरनो तिब्रासर थां फ्राइन बागै जों दिनै गामि ताइ नक तिब्राक जत जागोन फहनो पुरा एसडीएम जों दिनै करै दङ बेमरो जोंनि तो चिनि काइसना एजेन्डा काइसना मेन आबो गांके ग्रेटार तिब्रा ini hashtag অনেক খাইতো মতাই লিডার কাশা তাই নং পাকে আমি বাহাই যে নাইতো বাহাই ইনদা It's a question repeat again. नेता काशा लीडर काशा फाइनल नेता सानबाय काशा बेला के हामबाय आं थानाय 18 तारिख आं जयनिं खयो बुबाग्रानि थांसन मानो आं कइलानो सानो बुङा आं अरा साबना फाया आं अरा साबदोंना सफायो बिकज चिनि बुबाग्रा चिनि हानि जे राजा जो जोंनो काशा लामा खुनो खलांनाय जे जों थांसा थांखे आमो नोंगिने जों तिब्रासर थांसा जरते कोन समायाखौ आबो मानना बागै कोन फान समायाखौ अमनो काशा बारबार माथाव जों कोन फान मानना बागै तिब्रासरनि कपाल हामयामनि उजांना बागै जों किसासा मानानि जे दिगे चिनि जे तालेनि जागाव जे स्टेट साना नमनि आमनो जे दुखलाम फ्लो माने
थुफ्लंना नाय दङ जागा आं खरसा साबदों नि फाइका ताई आं साकसांनो बेलायखे गरबंगो बिकज आंबो एन्टि टिब्रासै आं गुबुन दखन बर' गैया आबोनि बागै आंबो बाग्रानो जे वेलकाम खायमानि आं बेलायखे खाबायखौ एबोला हामबाय मारु हामबाय जत मिडिया रंग न जों दिनाव तीनटा ब्लक मिलिवै जों तीन डेपुटेशन दङ एसडिएम न जोंनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड बागै जों थ्रु एसडिएम तिखे गभर्नर हजांनाय ताई जों सारा त्रिपुरा राज्योआव न तिनियावबो डेपुटेशन रिजार्भ दङ जत एसडिएम न एसडिएम थ्रु तिखे जों गभर्नर होनाय তিনি যে মেমোরেন্ডাম জমা রজাখাই জাগালে কাম কাম হয়ে গেছেন না তুই জমা सिन काइसन एजेंडा आबंखा ग्रेटर त्रिपुरालेण्ड बियां बियां कामनि लोगो तिनि फाइल और तिनी जों तीनटा ब्लक मिलिजा तीनटा ब्लक मान्दाय दङ मान्दाय ब्लक इनके टाकारजला दङ इनके मजेसपुर ब्लक दङ र जों तेकेसि दङ खैरपुर ब्लकबो दङ र अब नर मीडिया में अब साइमान छिनाय जों बमसुद के बर' खायका जे बुवाग्रानायाव सबानो जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड जे हामजोगे हायनि रक तिनि जों बंनो गब गनिबाया आनकाउंटेबल होनि मानो बंनो जों बंनो जे अर हायै अमसुद जे रेली खुंगै बारासे दंगो टेम हाय दंलायखौ बे बंनो बेलेखान हाबाय मारो ताई तिनि जों सिनि जे त्रिपुरानि सिनि टिटिआरनि सिनि बिरोधी दलनि नेता दंमोन सिन ताकु खंसु कुमार त्रिपुरा बबटिनि त्रिपुरा मठाव जयन खाय दङ बि नेतृत्वे ताई कयजन लिडार दङ अब हागेन बब एकदिन सासा ग्रेटर त्रिपुरालेण्ड बुनि पक बायके हामजोगेनि सामा दङ बबटिनि केंके सिनो ग्रेटर त्रिपुरालेण्ड सबाना बब हामजोगे तिनि जयनिं खाय दङ मानिकपुर orang manang hongsu kumar Tripura salda kok greater Tripuraland mantra ke Hyderabad ko na puri tanai ke botuni aba hai sabu sana borok ke tini Tripura ma phagna thate ko hai ma ko bono puilana ang ani khabai lamsogo chin Tripura mothawo tange inke bobo abo bo sanani saja gabo ongkha जों जतन साइमान abo sabi rena inke onyo ma sana inke onyo borok abo bo salsa ma saka kintu bo tatalno soyangai tini chin Tripura motha je kubui chin bubograni je त्रिपुरा मठाव बो दिनै जयन खायबिका बनो बा बेलेखनो खाबाय लामसगो सिन त्रिपुरा मठाव बिना को उनके सबसे ताताल बो सबसे ताताल दंनाय जे बागी एनआरसिन बागे केस रहने जे रांगना माने आ बरखे बनो कासो अब कोन आरो सिन पार्टी बुया आ त्रिपुरा मठाव बनो कासुया